दैबानाजों लोमनायनि जाहोनाव रिलिफ केम्पआव थानांनाय दुखुथिया सुबुंफोरखौ दिनै खौरां लाहैयो बिटिसिनि बारग' इएम गणेश कछारी बिथाङा। नाथखुसि खासिबारि हाग्रामारि गामिनि खाथियाव थानाय सुक्लाय दैसानि दैया थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायनि जाहोनाव दैसाया लोमसावनानै माथावरिखौ सेफायनानै गोबां नखरफोरखौ सिलिंखार खालामदों। दैबानाजों न' लोमजानानै गावनि न'आव थानो जायगा गैयै रिलिफ केम्पआव थानांनाय दुखुथिया रायजो राजानो बारग' इएम गणेश कछारी बिथाङा साहाजों जानो हानाय जाग्रा आदार होफैदों होननानै खौरांगिरि सिगाङाव फोरमायो। दैबाना जानाय ओनसोलाव एसे बेरायबाय थादों। बिदिनो दिनै आङो नाथखुसि एलपि स्कुलाव जे माने रिलिफ केम्प दङ बेहाय नाथखुसि खासिबारि आरो हाग्रामारिनि रायजोफ्रा बेवहाय दं, बेखौ एसे नायथिंनो फैदों आरो आंनिफ्राय एसे साहाजों जानो हानाय एसे जाग्रा आदार एसे होदों सामान्य भाबै। गासै सुक्लाय सेरफां समस्ति बेरायनानै नुदों। दिनै सुक्लाय दैमाया 8था जायगायाव 8था जायगायाव माथावरि बायदों आरो बिनि थाखाय दिनै बे ओनसोलनि सुक्लाय सेरफां ओनसोलनि रायजो राजाफ्रा बहुत खस्थ' जानो गोनां जादों, न'आव थानो हायाखै। दासिमबो माने मानसिफ्रा खायसेफ्रा थांबायब्लाबो रिलिफनिफ्राय नैबे नाथखुसि खासिबारि गामियाव थानाय जिथु रिलिफ बेयाव दाबो मानसिफोर दं। बुंबाय थादों थाबैनो जिहेतु मावफुंनाय जागोन होननानै माखासे सरकारि बिफाननिफ्राय बुंबाय थादों, बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो? थाबैनो जुदि मावाब्ला रायजोफ्रा खस्थ' जागोन, बेनिखायनो आं खावलायो सरकारखौ बे माथावरिखौ जाहाथे जेसेबां बायदों गासैखौबो जाहाथे राहा लायो, थाबैनो माथावरि लुफुङो आरो रायजोफोरनि माने रायजोफ्रा जाहाथे सुगै थानो हायो, बिनि थाखायनो माथावरिखौ थाब जाहाथे बानायो, आं सरकारनिसिम बेखौनो खावलायबाय। नैबे समाव गोबां आबाद फोथारफोरा जिहेतु आबादारिफोरनि गोबां खहा जाबाय, बे बिथिङाव सरकारखौ मा खावलायो जिहेतु नोंथाङा सासे बारग' इएम हिसाबै? जेसे हायो मण्डलनि जरियते सार्भे खालामनानै जायफोर आबादफोर बेयाव माने गाज्रि नस्थ' जालांबाय बेफोरनि जाहाथे माने माबा हिसाबै एसे एक्सग्रेसिया बा अनसुंथाइ जाहाथे मोनो, बेनिखायनो सरकारा जाहाथे रायजोफोरखौ नायनांगोन। बिथांमोना गोदानैसो माइ गायदोंमोन अबेबा फोथाराव आरो सोरबा माइ गायनो थाखाय खोथिया लाहार फाहार खालामदोंमोन, खोथिया फोनाय दंमोन, बेफोर दिनै दैबानाजों माने हा फबफब जाबाय। दा बिथांमोना जाहाथे थांना थानायनि थाखाय इयुनाव आरो गुबुन माइ गायनो हायाब्लाबो गुबुन खेथि जाहाथे मावनो हायो, बिनि थाखाय सरकारा बेबस्था लायो, बेखौ आं खावलायदों। नैबे समाव मोनसे जि नुबाय थादों जिहेतु 5 बोसोर जालांबाय जिहेतु मोनसे बे दै थुफायाव थानाय जि दालाङा दिनैसिम जाफुङाखै, बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो? बेवहाय माने दंफांनि दालां 2008 मायथाइयाव बिटिसि सरकारनि गेजेरजों 140 मिटार बानायनाय जादोंमोन आरो बेखौ 2017 मायथाइयाव आरोबाव फाहामफिननाय जादोंमोन आरो बे दालाङा दिनै बायनानै थांबाय बे दै बानायाव। आरो बे खाथियावनो मोनसे PMJSYनि दालां बानायदों। बेयाव माखासे टेकनिकेल मोनसे प्रब्लेम जादों। आगोलावहाय दंफांनि दालां जिहेतु आगोलावबो दङमोन आरो बे दालांनि जेफोर जस, बे जसआ दैयाव गोलैना दङ 6 मिटार सिङाव। दा जि जायगायाव पस्ट जानो गोनां बे जायगायावनो माने जसआ गोलैना दङ। बेनिखायनो इन्जिनियारा मा रोखोमै बेखौ बानायगोन, बिनि मोनसे टेकनिकेल प्रब्लेमा जागासिनो दङ। माबायदि बानायबा थागोन बिनि मोनसे बेबस्था लागासिनो दङ आरो बे हिसाबै दिनै सरकारा बा इन्जिनियारफ्रा डिपार्टमेन्टनि इन्जिनियारा थिखादारनो इन्सट्राकसन होनो हायाखै मारै बानायगोन। दा बेनिखायनो थिखादारा एसे लासै खालामबाय थादों। माने थिखादारा बुङो SR हालय, बिथाङा नलबारिनि, बिथाङा बुंदों इन्जिनियार जे रोखोमै माने बेखौ बानायनो बिथोन होयो बेबायदिनो आं बानायगोन। इन्जिनियारनि बिथोन मोनोबा फैगौ डिसेम्बरनि गेजेराव बे दालांखौ कमप्लिट बानायगोन होननानै बिथाङा आंनि सिगाङाव फोरमायदों। नाथाय बेहाय जे गोबां जेंना नुनो मोन्दों जिहेतु हान्थामेलानि थाखाय, बे बिथिङाव माबाफोर राहा लानायनि थाखाय बुंगोन नामा सरकारनि सायाव? आं बुंगोन बेवहाय दंफांनि दालाङा आधा बायनानै दङ ससे, बेखौ बानायफिनोबानो जायो, होमब्ला रायजो राजाफ्रा थांलाय फैलायनि थाखाय सुबिदा जागोन। दा बेवहाय दंफांनि माने नाव गंसे आङो थांनाय माने दानाव होदोंमोन। दा बेजोंनो सेनेगाव, बरिगाव, निसखुस्ला, मादालबारि, खैराबारि, बगरिबारि ओनसोलनि रायजोफ्रा बे नावजोंनो थांलाय फैलाय खालामनो गोनां जादों। जायफोर फरायसा फरायसुलिफोर बिथांमोना एग्जामबो सोलिबाय थादों
आरो बिथांमोनाबो बे नावजों थांलाय फैलाय जानो गोनां जादों। ओंखायनो आं थाबैनो सरकारखौ खावलायो जाहाथे बेयाव थानाय जे दंफांनि दालांखौबाबो मोजाङै रिपेयारिं खालामनानै मानसि थांलाय फैलाय खालामनायनि बेब'स्था खालामो, आं बेखौ खावलायदों।